दिनै कक्लाबारि बियाबाव जोङो फैनाया जाहैबाय जोंहा माखासे आसनिफोर दङ। बे आसनिफोरखौ जोङो फाउन्डेसन स्टोन होफैदों। गुबुन जेबो गैया आरो बाइ इलेक्सन जानो थांगासिनो दं, माला जायो जों मिथिया। बाइ इलेक्सना नाङोबा मडेल कड अफ कन्डाक्ट नांगोन, एसे गोबाव नांगोन। खिन्थु जोंना दा आङो स्टेटनि मिनिस्टार हिसाबै आंगनबादि सेन्टार 11टा मडेल आंगनबादि सेन्टार चापागुरि समस्तियाव दङ, सेंसन जादों। मोनसे आंगनबादि सेन्टाराव 25 लाख करि आरो बियो कक्लाबारि बियाबाव गासै गंबा, बग्रिगुरिनिफ्राय लानानै खामार दैसासिम आरखारा आरो गोबां जायगायाव जोङो बेखौ अन्थाइ खाम्फा गायसनबाय आरो बेनिफ्राय खामानिया जागायसिगोन। आरो दिनैहाय जोंहा जिहेथु माने बाइ इलेक्सना जिखुनु समाव फैनोबो हायो, ओंखायनो प्राइमारि ब्लक बुथ कमिटिनि मानसिफोरनि मावथिफोरनि मोनसे मिटिंबो दं हिसाबै जोङो फ्राय फैदों। मानसिफोरखौ लोगो हमदों आरो जायगा जौगानांगौ। बे माखासे बोसोरनि गेजेराव आं MLA जानानै मन्थ्रि जानानै समस्तिनि थाखाय फिसा गिदिर मा स्किमफोर सोखो, बेफोरनि एचिभमेन्टनि जि लिस्ट बेखौबो आङो बावैसोनो फोसावगोन। केन्डिडेटनि सानखानाय जेबो बाथ्रा गैया, कमिटि बानायगोन आरो जाहा आफादगिरिया प्रमद बर'आ पार्टिनि मिटिं लेंगोन, हयतोबा कर कमिटि मिटिं लेंगोन, कमिटि बानायगोन। कमिटिया सेलेक्सन खालामगोन केन्डिडेटखौ आरो बे समाव जों बुंनो हाया सोरखौ केन्डिडेट होनाय जागोन। नाथाय जोंनि गेजेराव दासिम जिहेतु माने मोनसे सावरायनाय जादों जे जायगानानो जाथों, हानायमानि जायगानानो जाथों, बे साननाय दङ जोंनाव। बिटिआर हिसाबै गुबैयै जौगानाया मा जादों, दिनै जेनेबा गोबां जायगायाव जेनेबा फाउन्डेसन स्टन जाबाय। जेरैहाय दा तामुलपुर मेडिकेल कलेज, बे फाउन्डेसन स्टन गायसनबाय आरो खामानियाबो स्टार्ट जासिगोन। थिग बिदिनो दा बावहाय सेन्ट्रेल इउनिभार्सिटि दङ बा IIT एबा बिदिनो फेशन टेक्न'लजिनि बेफोर गोबां अनुस्थान प्रतिष्ठानफोरखौ गायसननांगौनि थाखाय जे मोनसे दा फाइनान्सआव माखासे फाइलफ्रा दासिमबो DPR एबा प्रजेक्टफ्रा एप्रुभ जानानै फाइनान्सआ सेंसन जानांगौ, बे प्रसेसा दाबो सोलिगासिनो दं। बे फैगोन। माया माबाया जोंहा नखर मन्थ्रि अमित शाहया बुंलांदों जे गोरोबथा मथे 1500 कौटि थाखा 1500 कौटि थाखा पेकेज होनाय जागोन बिटिआरआव। नाथाय बेखौ दा बारायनानै 1800 बा 1800 कौटि थाखा बानायनाय जागोन होननानै दा फोसावलांबाय आरो बेखौ फार्स्ट बा 250 कौटि बेखौ हरनायनि प्रसेसआबो दा जागासिनो दं। फारसेथिङै बिटिआर गोरोबथा बायदि जा सिमा बारायनांगौनि माखासे दफा दंमोन, मोनसे दफा बे मथे दा बाउन्डारि कमिसन जाबाय थादों। जाहा खाफाल गाज्रि जे जाय गिबि चेयारमेनमोन बे कभिडआव थैनानै थांदों। दा गोदान चेयारमेन आशिष कुमार भुटानिखौ होनाय जादों। बिथांनि खामानियाबो जागासिनो दं। दुलाराय बर' फरायसा आफाद, NDFB सोमावसारग्रा आफादफ्राबो जे डकुमेन्टफोरखौ होनांगौ दं बेखौ होजोबनो हायैयाव एसे लेट जादोंमोन, खिन्थु बेबो लासैनो जोबनायनि लामायाव दंबाय थायो। फारसेथिङै दा BTC ओनसोलाव दिनै दाखालिसो जे 7टा केन्सार हस्पिटालनि बाथ्रा फैदोंमोन। दा क'क्राझारनि जे सिभिल हस्पिटाल, क'क्राझार जिल्लानि बे हस्पिटालजों लोगोसेयैनो गोदान लुनाय हस्पिटालजों लोगोसेयैनो केन्सार केयार इउनिटखौबो दादेरनाय जागोन। थिग बिदिनो लामा सामा गोबां सेंसन जानानै दं। आंनि कक्लाबारि समस्तिनि सिङाव जुदि बुंनांगौ जायोबा आङो दिनै बोसोरसे जाबाय। बे बोसोरसेनि गेजेराव नुनो मोन्दों मा चापागुरि समस्ति हिसाबै मसलपुरा मोनसे जिल्लानि हेडक्वार्टार। दा बेवहाय मोनसे जिल्ला थोरफोनि बा डिस्ट्रिक्ट लेभेलनि स्टेडियाम बानायनाय जागोन 50 कौटि थाखानि। बियो जोंनि बे बाक्सा जिल्लानि गेजेराव जेरावबो गैया, बा BTC ओनसोलावबो बे गैयामोन। बे दासो जानो थांगासिनो दं। बेयो बिराद गिदिर मोनसे एचिभमेन्ट। लोगोसे जोंनि DC अफिसा आसाम टाइप माने फिसा न'आव सोलिबाय थादोंमोन। दा इन्टिग्रेटेड DC अफिस हिसाबै सेंसन जाबाय 25 कौटि थाखानि। सार्किट हाउसआबो मोजाङैनो जागोन। सार्किट हाउसनि थाखायबो थाखा सेंसन जाबाय। लोगोसेयैनो दा RIDFनि आन्दाराव आं 3 ब्रिज बानायदों। बे जाहैबाय गल्डिं दैमानि सायाव आरो मोनसे पटा दैनि सायाव आरो रेखा दङ। गासै 10 कौटि थाखाखौ 3 ब्रिज बानायनाय जादों। मोनसेया
2 कोटी 27 लाख ना बेसेबांबामोन आङो एक्जेक्टलि हिसाबा गैया गोसोआव मोनसेया जाहैबाय 4 कोटी 91 लाख देखा दंनिया आरो मोनसेया 2 कोटी 71 लाख जानांगौ बेनि मोनथाम ब्रिज बानायनाय जाबाय आरो दा बियो हान्थामेलानि बेलायाव जोबोद माने मदद होबाय गासै 25टा कम्पोजिट स्कुल बाहाय 50 लाख करि जि लिस्टखौ होनाय जादोंमोन बे एप्रुभ जाबाय दा 25टा कम्पोजिट स्कुला हाई स्कुल आरो हायर सेकेन्डारि बेवहाय इनफ्रास्ट्राक्चारनि जेंनाफ्रा फ्राय जोबलांगोन लोगोसेयैनो मोननैसो जि एलपि स्कुल बाहाय बाउन्डारिनि थाखाय थाखा सेंसन खालामनानै लाबोनाय जादों आथियाबारि जि हायर सेकेन्डारि बेखौ समस्तिनि मोनसे मडेल स्कुल हिसाबै फोसावनाय जाबाय दा अलरेडि आङो बाहाय आनटाइटनि फैसा हिसाबै चिफ मिनिस्टारा बाहाय 10निफ्राय 15 लाखनि गेजेराव हरनो हागौ बा बाराबो हरनो हागौ आङो MLA LED फान्डनिफ्राय 10 लाखसो अलरेडि होबाय कर्परेट ससियेल रेसपन्सिबिलिटि बा CSR फान्डनिफ्राय जोङो फैसा लाबोनो नाजाबाय थादों आरो बिदिनो बिभिन्न डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो फैसा लाबोबाय थानो नाजादों दा बे आथियाबारिया 5 बोसोराव ओरैबायदि मोनसे मडेल स्कुल जाहैगोन बे ओनसोलनि थाखाय जों थारैनो MLA मडेल स्कुल हिसाबै जों बेखौ लाबाय जेला बेखौ जोङो जाफुंसार खालामगोन आरो मोनसे मडेल स्कुलाव बियो सोलायलांगोन लोगोसेनो दा कलेज प्रभिन्सियेलाइजेसन जानांगौनि दं जों प्रप'जाल होगानो दङ मसलपुर थमना बा केसि कलेजबो बेखौ लानाय जायो गभर्नमेन्टनि सायाव जों प्रेसार होबाय थादों आरो लोगोसे सयेल कनजारभेसननि सिङाव दिनै बे कक्लाबारिनि बियाबनि सिङावनो आङो मास मोनसेसो सिगाङावसो 5 स्किमाव आं अन्थाइ खाम्फा गायसनलांबाय RIDF आरो गुबुन माने दिरा जि माने आरो मोनसेया जाबाय मुसलपुर बे बियाब मोनथामावबो गोबांथार सयेल कनजारभेसननि स्किम हाबबाय दिनैसिमाव दासिमाव जिहेतु आंनि आखायाव बिनि मोनसे अंकआ गैयाखाय आं दानो होथ'नो हानाय नङा खिन्थु माखासे दिननि उनावहाय आंनि एचिभमेन्टनि लिस्टखौ आङो होगोन लोगोसेयैनो बाहाय आरो गुबुन आंगनबादि सेन्टारफोरखौबो बानायनाय जागोन टि गार्डेननि स्कुल हाबबाय फारसेथिं आनटाइटनि जे राबां ओनसोलावबो मोनसे स्किम होनाय जादों 5 लाख थाखानि आरो दुमनि ओनसोलाव 5 लाख थाखानि होनाय जादों केसि कलेजाव 10 लाख आरो आंनि MLA LED फान्डनिफ्राय 5 लाख इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि नामाव BB किसान कलेजा साइन्स स्ट्रिम फैबाय मसलपुर कलेजाव डेभेलपमेन्टनि थाखाय माखासे प्रजेक्ट लानो नागिरदों निकासि कलेजाव आरो बिनि अनगायैबो माखासे लामा सामा जौगानायनि बेलायाव जोङो माखासे प्रजेक्टफोरखौ जों लागासिनो दङ बे बिथिंनिफ्राय नायोबा सापागुरि समस्तियाव बोसोरसेयाव गोबां स्किम हाबबाय आं बुङा जे नांगौनि बारा स्किम हाबबाय होननानै खारन मावनांगौआथ' जोबा आं गावखौनो दिनै बोसोरसेनि गेजेरावनो साक्सेसफुल सासे MLA होननानैबो बुंनाय नङा मालाया बुङोबाबो आं बुंनाय नङा खिन्थु आङो जिहेतु बे जायगानि मानसिफ्रा आंखौ क'क्राझारनिफ्राय लाबोलायनानै भट होनानै देरहानानै दिनै मिनिस्टार खालामदों आं जे हायो गरसेबो फैसा नस्थ' खालामालासिनो निष्ठाबान भाबै बे समस्तिनि जौगानायनि थाखाय आं खामानि मावनो नाजालांबाय थादों आरो बेखौ आं मावलांबाय थादों